खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैदोंलायो थारमाने आङो गोदो ओरैबायदि मोनसे सल' जादों आरोखि जात्रा गान एकथिनिया जात्रा गान गायनायाव मोनसे जायगायाव थारमाने बे समाव 91 नि हरै आरोखि माने साहा खोलाहानि गिलु बालु दावराव जादोंमोन आरो माने सा खोला एखेबारे ओरैबायदि गावजों गाव दावराव दावसि जादोंमोन साहाना खोलाहा फैनो हाया खोलाहाना साहा फैनो हाया थांलायनो हाया फिसाजो हरदोंबाबो नायलायनो हाया बिजामादै फैदोंबाबो नायलायनो हाया बेबायदि जादोंमोन आरो गोदो ओरैबायदि माने सा खोलानि दावराव बे समावनो आङो सा खोलानि दावराव समावनो एकथिनिया गान गानो थांदोंमोन आरो बे एकथिनिया गान गानो थांनायाव ओरैबायदि माने आङो साहा जाला जाहैबाय ओरैबायदि जाला जाहैबाय आरो थारमाने टिकेटनि गादोंमोन टिकेटनि आरोखि दाना गान पेन्डेलाव सहैबाय गामियाव गान पेन्डेलाव सहैनानै दाना एखेबारे एनाउन्स होगासिनो दं फुरा एखेबारे थाइबा टिकेट ओरैबायदि होनलायगासिनो दं आरो दाना मा जाहैबाय आंनि गान पार्टि सासेया माने एसे जौ लोङो आरोखि बियो दाना बे जौ नागिरनो थांनायाव आङो बेखौ नागिरनो थांबाय आरो बेखौ नागिरनो थांनायाव थांबाय दाना सासे माहाजोनथारलायो आरो बियो बिराद माहाजोन बेहा खोलाहानि माने बिहामजो मोनलांदोंमोन आरोखि बिहामजो मोनलांदोंमोन खोलाहानि दाना बे समाव सा खोलानि दावराव नालाय एखेबारे आंखौ दाना बे माहाजोन बुरैया लेंहरनानै बुंबाय आच्छा आगै नोंसिनि न'आ अबाव होननानै आं बुंबाय जोंना हाइरडनि एसे खोला जायो ओरै होनना बुंबाय आरोखि आङो हाइरडनि एसे खोला जायो होनना बुंबाय नालाय हाबाब आगै जाबाय आरो बे माहाजोन बुरैया हाबाब आगै नों मानो बिदि गान गानो फैखो आगै दावराव दावसि समावलाय ओरैनो सा खोलानि दावरावआनो माने गिलु बालु जानानै दङ आरो आंनाबो बिहामजोआ खोलानि मोनबोनानै बिहामजोखौनो आङो होखारहरबाय खोलानि बिहामजोखाय जों साहानिखौ थांबानो माने बुहरोनो रायहरोनो बेखायनो आङो बिहामजो खोलानि मोनबोनायखौ आङो होखारहरबाय ओरै जाबाय आरो बेबायदि जाबाय आरो दाना हाबाब बाजै आंथ' बिदिखौ मोनथिया आंहा गान गाग्रा नालाय गान गानो फैदों दा आंथ' बिदि सा खोला दावरावजों जेबो खोथा गैया आंहा गानांगौ ओरै होनबाय आरोखि आं हाबाब आगै नों मानो बिदि समाव दावराव समाव फैखो नोंथ' बहा गलांबावनो आगै नों गलांखानाय नंला नोङो सहैखानाय नंला नोङो नों बिसि फिसा मोखांबो नुयनाय नंला जाबाय आरो बे बुरैया हाबाब मा होननाय जाखो बाजै नोङो गावजों गावलाय मानो बिदि साननांगौ बाजै बेथ' अननाय जागोन बाजै आं गान गानानै जाग्रासो आंखौलाय मानो बिदि खालामनांगौ हाबाब आगै नों गान गाग्रा मालाय मा जानो नों गनाय नंला आगै हाबाब जेबादि दमासि बोथोरावसो फैबावबाय नोङो दमासि बोथोरावसो गान गानो फैबावबाय नोंखौ दानो रायजो राजाफ्रा मोनथिब्ला मानसिफ्रा मोनथिब्ला नोंखौ हयले बोखोखासिगोन हाजोआव ओरै जाबाय आरो आंखौ हाबाब बाजै सना आंहाबो गथ' गथाय दं गान गानानै जाग्रा हारिनि कालसार गाग्रा सा खोलाजों जेबो बाथ्रा गैया बाजै ओरै होनना बुंबाय आरोखि आं अह'हाय अह' आगै अह' बिदि नङा जाबाय आरोखि बाजैया आंनि असे बिहामजोखौनो खोलानि मोनबोनायखाय होखारहरबाय आङो आरो नोङो बिदिसो बुंदों र' दानो लोगोफ्रा मिन्थिजोबब्लानो गामिनि रायजो राजाफ्रा मोनथिब्लानो नोंखौ बोखोखासिगोन हाजोआव ओरै होनबाय हाबाब आगै सना नोङो मा समाव दावराव समावसो गान गाफैबाय नों गलांखानाय नंला आगै सना नै आगै मै बेदर दङ अमा बेदर दङ ओमफ्राय अनलाजों जालांस्रादो आगै मै बेदरजों अनलाजों संनाय दंखायो बेखौ जास्रादो आगै नों बबे समाव गानांगौ बबे समाव गाफैगोन नोंलाय ओरै होनबाय आरो आंखौ बेबायदि होनबाय सिगिबाय नंमारगौबो ज'नो एखेबारे हारमनि दल जथा औवा खावां लालायनानै दमासिया मागिनो फैबायानो आरोखि फैबाय नालाय हाबाब हनै आगै फैगौ जाबाय आरोखि हाबाब बाजै अननानै बासायदोलै आंखौ बासायदो जाबाय आरोखि आंखौ बासायदो आंखौ सोर रैखा खालामबावनो हाबाब आगै आं बासायनो हानाय नङा बिसोरो नोंखौ बोखोखासिगोन नोंखौ लोंहै जाहोयै बोखोखासिगोन नै आगै
जौ लोंनोबा एसे लोंखादो मै बेदर गोरानजों अनलाजों संखादों आङो जास्रादो आगै हाबाब नों बबे समाव फैनांगौ बबे समाव फैखो आंनि बिहामजो खोलानि मोननायखौ होखारहरबाय आङो गथ' गथाय गासिखौबो आरो नों बे समावसो फैदों नों जोंनि ओरैनि दमासि जानायफ्रा मोनथिब्लाथाय नोंखौ दोनखानाय नङा ओरै जाबाय आरोखि दाना उफायथ' गैया बिसोरबो एखे हारनि दल लालायनानै जथा लालायनानै फैबाय हाबफैबाय बे माहाजोन बुरैनि न'आव जौ बिबाय एखेर खाजि बिबाय आखाइ खबबाय मेथाइ खनबाय ओरैबादि आरोखि थिग थाक बे समावनो माने एखेबारे आंनिनो फिसिगि सासे आंनि फिसिगि गोदो उन्दैयाव खालायनाया फिसिगिया बेयावनो दाना थाहैदों आरो बेयावनो दाना थाहैदों दाना बे थाग थिग नुबाय आरो ओरैनो मिन्थिना दंखायो आंनि फिसिगिया गान गायनो एकखिनिया आं सुखिखौ नायनो लुबैदों होननानै सानना दंखायोमोननो बियो दा बिदि सानना दंखायो नालाय थाग थिग बे बै दमासि जाग्राफोरनि गेजेरावनो आंनि सुखिया दङ आरोखि दा बे सुखिया नुसनबाय नुनानै हाबाब सुखे हाबाब नोंथांखौ दिनैसो नुबाय आं औ आंबो दिनैसो नुबाय नोंथांखौ ओरै जालायलायबाय आरोखि दाना बिदि जाबाय नालाय हाब नों सिनायो नामा बेखौ होननानै हाबाब आंनिनो फिसिगि गोदो आं बिसिनावनो थाहैनानै फिसिगि खालायलायदों सुखिया एकखिनिया गान गाग्रा दा बाव गानो फैदों जा मोनावसो जों नायनो नागिरदोंमोन नायनो टिकेटआ थाइबानो एनाव सोगासिनो दं ओरै जाबाय आरो तखननाखि बे बुरै माहाजोन बुरैया सोमोनांबाय दाना मा खालामबावनो कि बे बुरैयानो बुथार होगौमोन बे बुरैयानो फानदायनानै होगौमोन आरो बे बुरैयानो खायदा लादोंमोन अनलाजों मै बेदरजों जाहोस्रालायखादोंमोन जौ बिदै लोंहोस्रालायखादोंमोन बे बुरैयानोमोन आरो ओरैबादि आरोखि तखननाखि बे दमासि जाग्रायावनो आंनि फिसिगिया नुबाय नालाय सिनायलायना आखाइ हमलायलायबाय गोदना गोबालायबाय हाबाब सुखे नोंसो औ नों आंसो आं गान गानो फैदों सुखे ओरै होननानै बुंबाय आं हाबाब दे हामबाय नोंथाङाथ' गानावलाबो नोंथांखौनो जोङो मोजां मोनो आरो नोंथांखौनो दा मोनाव नायनो होननानै सानना दंखायो हामथारबाय सुखे हामथारबाय ओरै होननानै एखेबारे बे गावसिनि दमासि जानायावनो गावसिनि हारमि दामनायावनो आंखौ मेथाइ दोंनैसो खन होलायबाय आरो मेथाइ दोंनैसो खन होलायबाय बे बुरैया बिराद रागा जोंबाय सैथानि बुरैया बेनोमोन थारमाने गावनि बिहामजोखौबो खोलानि होननानै बियो होखारहरदों बिहामजोखौबो होखारहरदों आरो आंखौबो खोलानिखाय बुथार होनोमोन आरोखि बुरैया बेबादि जादों आरो खिन्थु आंना भाग्यआ मोजां फिसिगि दंसनो हिसाबै फिसिगिया नुनानै ओरैबादि रंजा बाजा बिसिजोंनो ज'नो जौ लोंलायबाय खाजि जालायबाय मेथाइ खनलायलायनानै बावसो आङो रैखा मोन्दों आरोखि नङाब्ला गोदोनि सल' बियो आरो आं जाथायथारदों एकखिनिया गान गायनायाव रायजोफोर दा बेफोरबो मोनसे बेफोरबो सल' जारिमिन दोननांगौ दा बेखायनो आङो नैबे सल' बाथाखौ बानायनाय दोनदों बे बुरैया बिहामजोखौबो होखारदों खोलानि होननानै आरो आंखौबो फाव फान्दायनानै बुथार होगौमोन हाजोआव लांहोगौमोन आरोखि नायदो भगबान गैयामोनब्ला आंहा फिसिगि गैयामोनबा आंबो सियायगौमोन आरोखि रायजोफोर बेबायदि घटना जादों दै बियो गैयाबाबो बै सा खोलानि दावराव समाव आङो बेबायदि लोगो मोनहैदों सा खोलानि दावराव समाव हाइरडनि सा खोला ओरै होनलायनाय दावराव मोनसे जादोंमोन ना आं बे समावनो गान गायनायाव आं बेबायदि खस्थ' मोनदों आं थैसिगौमोन आरो बे बुरैनि दारै दा गैलागोन बे बुरैया सियायबाय बियो जा खालामोन माहाजोन बुरै नालाय गामिनि नामदांखा बुरै बियो सोरबा जौ थाइसे लोंखोमानो हायामोननो सोरबा दै सारनाय जाखोमानो हायामोननो सोरबा उथुमाय हानाय जाखोमानो हायामोननो सोरनिबा हाबा जाखोमानो हायामोननो बे बुरैया मोनलोंग्रोनांगौमोन जाग्रोनांगौमोननो होमब्लासो खुसि जायोमोननो आरोखि बेबायदि बुरैमोन बियो नायदो रायजोफोर एकखिनिया गान गानो थांनायाव गोदो सा खोलानि दावराव आं बेबायदि लोगो मोनहैदों खिन्थु भगबाननि अननायाव फिसिगिखौ नुसनहैनायाव लोगो मोननानै आङो रैखा मोनदों आरोखि रायजोफोर बे आंनि एकखिनिया गान गायनायनि सल' बाथा बेनो जादों सल' गोजोन्थों।